थोमि सिख्ला नोङो सिखारलाबो मालाबो दावराव उन्दुगासिनो दङ आरो नै बाला खिफिना होनोसै आं खुगायावनो मासे गेसाव माबायदि मोनखो जौ फाग्लि माबायदि मोननांगौ जाखो आंलाय बोरै मोनफैखो नोंसानावलाय आंखौ गोसोखांनायानो बाराबा नोंना बेनिखायनो आंखौ नायनो फैबाय थायो आं फैयाखै माथो आंनि आथिङासो फैदों नारजि बुदां गोरोन्थियावनो मिस्टेक जाबाय दे ओमफ्राय मा खालामो मा खालामनांगौ जाखो न'आव थांनोसै आरो औ होमबालाय दोनना फैनोसै दोनैलाय ना जोंहा हारसिंनो थांगोन दोनैलाय ना जों गोजा थांगोन हाबां थौदो नों खारसनलाबालाय थौदो मा जाबागौलै नारजि बुदां सिख्लाफोरजों बे हाबाङा खारस'नो फैदोंमोनब्रा आंनाव जौ लोंनानै आच्छा बिदिसो जादों होमबा खोथाया बेखिनियावल' जोबनानै थाङा आवसो देलायाबो टारगेटआव दङ नोंनाव खारसननो ओइ गोदाव सोराव थारलै मानसिफोराबो औ मोनाबाय दोननानै फैनोसै एसेरा सिख्लाफोरा जोंखौ मोथो मोथो गोसो थोथारो दावसे देलायखौ आं एसे उसुबिदा मोनोलै नों गोसो थोआबानो जाबायना थौ थौ दोननाल' फैनोसै आच्छा दे गसाइफोर बिदि सिरिरि थालायबाय थाबा आं बोरैबा मोनोलै दे माबा मोनसे बुंदोब्रा नोंलाय माथो बुस्थुखौल' नायोबालाय सिरि सिरि नायबाय थाबानो जाबायना बुस्थुखौल' नायो नायनाया नाथाय दावराव दावसिबा बांसिन खोनासंनो मोजां मोनो आरो ओइ सन्थला बयनोबो खिथुआव अर नांनाय दङलै बेनिखायनो सिरि सिरि थानांगौ महाराजा नोंनि खिथुआवनो अर नांदों आंनि खिथुआव नङा नोंनि खिथुआव अर नाङाखैबालाय माबोरैथो आंनियाव खारस'नो फैनाय नोंलाय नोंनाव खारस'नो थांदोंमोन गाबदों आं दालाय नों आंनाव खारस'नो थाङाखै माथो थांनायमोन मानो थांनायमोन जौ लोंनायावलाय बयबो माबा माबि जाफ्लांखायो आरोना ना सन्थला नोंनो बुङो माथो जौ लोंबा रानि जायो जौ लोंबा राजा जायो जौ लोंबा गियानि गुनि माहाजोन जायो होननानै थ' जौ लोंनायाव मा खामानि मावदों बेफोरखौ दानगार आरो नों बायदि हौवानाव थाङाबा थाङो आंनोबो नों बायदि हिनजावखौ नाङाब्रा नोंसो खारसन फैलाबाय थायो आंनाव लाजिगै नोंनाव आं खारसन थाङाखै दै जौ लोंनानैसो बोरैबा माबा माबि सारफ्लांनानै हाबहैलाबायदोंमोन ओमफ्राय बै खेबसे फैनाया नोंसो लानानै फैदोंमोन पापि ओइ हामालै दावराव जानो माथो नोंलाय बिदिखौसो मोजां मोनोबालाय बुस्थुखौ नायनोल' बिदिद्रायखौ नङाब्रा नुफेरि बुस्थुखौसो दा बदथमिस सन्थला गसाइ आंखौ बदथमिस बुंदों नोङो आंनोबो गाज्रि गाज्रि आइडिया होग्राया जौ लोंबा बायदिसिना खामानि मावनो हायो साहसगोरानो लासिंसिंसो खालामनो नागिरदोंमोन आंखौ नारजि बुदांनाव खारस'नो थांनो होननायखायसो नोंखौ लांदोंमोन दांगाय सोर नारजि बुदां बेलाय आं रावबो नारजि बुदांखौ सिनाया ओइ नारजि बुदां नोंखौ दावसे देलाया सिनायानोलै सिनायथि होनानै लादो दे गोदाव सोराव आरो नोंलाय हाफां अमा राजाखौ सिनायना सिनाया सिखाव मानसिखौ बयबो सिनायखायो लकेल सिखावखौलाय सिनायालासिनो थाबाय बांद्राय बा इन्टारनेसनेलावबो मोनहैसिगोन र' बिनि सिखाव मुङा बा देन जाथार होमबा आंथ' बयजोंबो सिनायजालायनाय सिखाव होननानै सिनायजानाया खोब मोजां दानि जुगाव नुवाखै गाज्रि गाज्रि मानसिफोरासो पपुलार जायो बियो दानि जुगनिल' खोथा नङा गोदोनिफ्रायनो गाज्रि मानसियासो पपुलार जाबोखादों फारागथिया बेनोल' दानि जुगाव अनलाइनै फेमास जायो गोदो ओरैनोबाबो फेमास जाखायोमोन गाज्रि मानसिफोरा गोदो गाज्रि मानसिफोरखौ मान होआमोन दाना गाज्रि मानसिफोरखौ मोजां मानसिनिख्रुइ बांसिन मान होयो सनमान होयो बास बेल' हनै नोंनि न'आ मोनफैसिगोन हापां आं दिनै दावसे देलायमोननावसो थांगोन दावसे देलायमोननाव लाखिदां गारिखौ आच्छा बारु थाइबानि लारु मादो खामानियानो मोनसेबो जायासैलै खारस'नो फैनायानो बिदि जाबाय फाग्लिफोर बुगासिन बुनानै हरगोन आरो सन्थला आंबो बाला मायाबासो नायनानै जोगोन ओइ सालाफोर गावस्रानो हौवानाव खारस'नो होननानै थांबाय आंलाय दोनैग्रासो दा आंहासो दाय जाबाय आरो जाबायलै सन्थला बेफोरखौ बुंबाय थानांला आं हले जेबो मिथिलालै आं हले बांद्राय नार्भास जाबा मेथाइसो खनो होमबालाय खोनासंदो बयबो आंनि मेथाइखौ दाउ खानजं आबै खानजं दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया हासुनो ओंखारो नुनु गैया दाउ खानजं आबै खानजं लागाव मा मेथाइलै बे जेखौ खुगायाव फैयो बेखौनो खनो बियो ओमफ्राय सन्थला नोंहाबो मेथाइ दं नामा गैया जायो नामाब्रा दङब्रा आंनावबो खोनासं दाम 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 है मुलुगाव मानि दाम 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 ओइ मुलुगाव मानि दाम मानो जासोदों मुलुगाव एसेबां दाम ओइ बानलु थाइसेनि दामाबो मैदेर मासेनि समान दाम ओइ मुलुगाव जादों मानि एसेबां दाम नंगौथ' आरो बुहुमाव बिराद दाम जाथारबाय खायसे खायसे मानसिफोरनि थाखाय थांनानै थानायाबो बिराद गोब्राब जाबाय
सुबुं अनजिमायाबो बिराद बांलांबायना अनथला वेल डान बिराद मोजां मेथाइ खनदों नों दंबावोब्रा आंनाव मेथाइआ दा आं खनथ'लासो जौआ फेगाबायना दावस्रि देलायासो जौ होगोना होआ आंनो मोनाबाथि नोंनि खोथा लानानै आंहा बायदिसिनासो फाग्लि मावफ्लांनो नागिरो लाजि नाङाब्रा दावस्रि देलाय नों जायखौ मोजां मोनो बेखौनो मोजां मोनबाय था मालाबा नों माथिक मोननोबो हानाय जायखौ गोसो होनानै गोसो थोयो बेखौ मोनो नोलै दावस्रि देलाय पाल्लाबो नाङा आंनो रावखौबो हौवाखौनो नाङा आंनो हौवा मोजां गोसो थोनो नागिरबाबो रावजोंबो नायफिनजाया बेनिखायनो मालाय हाबा जाखोन्दा हौवाजोंसो बिहारि थांनायसै आं ओमफ्राय हिनजाव गेदेरजों बुजाबाय थानो मा नंदों दानि जुगनि हिनजाव गेदेरफोरा गोदोनि बायदि नर्मेल नंलालै गोदोनि जुगना हिनजाव उन्दैया आंखिनि जायोमोन ना दानि जुगना हिनजाव गेदेरानो सब खोथाखौ मिथिजोबखायोलै दावस्रि बेनिखायनो हिनजाव गोदान फैबा ओरैबायदि खालामगोन होननानै प्लानिं खालामनानै थाखायोलै दावस्रि जौ फाग्लायानोसो बिराद गियान होसोदों गावनो गियाननि आंखाल जानानै दं बे हाफांना खुगायानो बोरैबा दारलै गोबोरखि सोना होगोन रखरा सोनानै होलै ओइ अमा राजा रागा फोजोंनानै लाखाना देहाय रागाजोंबा दानो खिरखिनिफ्राय बारजों हरगोन आं बिदि नङालै खोथाया गाज्रि जाथारगोनलै हामा सिन्था खालामनांला हनै न'आबो मोनफैखाबाय लाखिदो बारथामिसफोर आच्छा बारु थाइबानि लारु थांदो दे आपां रथ'लाय ओइ नारजिबदां आं जौ नागिरहैनोसैलै दा हराव उन्दुनो हानाय नङा बाय रथ' दावस्रि देलाय मा अमा राजा बुंनाय खोथाया सैथोमार नामा नों बेग लानानै जोंहानाव थांनो नागिरदोंमोन नामा आं नोंखौ सिगाङावनो बुंखाबायना नों बेफोरबायदि गोदाव सोराव साननायखौ बाद होदो होननानै ओइ नारजिबदां एबारनिफ्राय आं नोंखौ गेजेराव लाबोला मिथिबाय ना नोंखौ फन खालामगोन ना नोंनो मेसेज खालामगोन ना नोंनावनो थांगोन आं ना ओमफ्राय मा मिथिगौ ना नोंखौ नुबानो गोजाननिफ्रायनो एरायगोन आं मानो होनोब्ला नोंहाबो आंनि थाखाय बदनाम जाफागोन ना आंथ' नोंखौ बिदि खालामनो होआखै दावस्रि देलाय खालि नों आंखौ मोजां मोननायखौल' गारदो ओइ नारजिबदां आं नोंखौ एबारनिफ्राय गोसो थोला मोजां मोनला मिथिबायना आं नोंखौ नुबानो 100 मिटार गोजानाव थागोन होनखाबाय दा आंनो सुनि आंनो फाफिमोन नोंखौ मोजां मोनफ्लांनाया गार्लफ्रेन्ड दंखायो होनना मिथिनानैबो आथासेथा मानो होनोब्ला मानसिफोरा बुङोना खस्थ'नि फिथाइया गोदै जायो नोंखौ मोननो थाखायनो खस्थ' खालामबायदोंमोन आरो दा नांला आंनो खस्थ'नि फिथाइबो जाला गोदै फिथाइखौनो नांला आंनो गोदै बुस्थुखौनो जालाबो दिनैनिफ्राय आंना सिनिबो लोंला सिनिनि साहाबो जाला चक्लेट केक गोदै बुस्थुखौनो जाला आरो मा मिथिगौ ना नोंखौ आं दिनैनिफ्राय गोसोखौनो थोला आंनि मोजां मोननाय गोसो थोनायखौ आं बहाबा गारहरबाय माने गारथायबाय आरो नोंखौ मोजांखौनो मोनला आं बायदि हिनजावा नोंजों थाफानोबो समाया नोंनि थाखाय सोमसिमोन बायदियानो मोजां आं बायदि थङालि बाङालिया मोजां हौवा मोना मिथिबायना थङाला बाङालायासो समायो जोंजों बेनिखायनो नैबे दावस्रि देलाया समायखिया लाबाय आरो दिनैनिफ्राय दानिफ्राय नोंखौ गोसो थोला नोंखौ मोननो थाखाय आं खस्थ'बो मावला मानो होनोब्ला नोङो आंनिख्रुइबो मोजांसिन सिख्ला मोनगोन आंनिख्रुइबो मोजांसिन सिख्ला नोंखौ डिजार्भ खालामो आं बायदि थङालि बाङालिया नङा आरो बेनिखायनो नारजिबदां नों जेबो साननांला दिनैनिफ्राय नैबे दावस्रि देलाया नोंखौ गोसो थोला मिथिबायना मानो होनोब्ला आं गुबुन सेंग्राजों मोजां मोनलायनोसै थाबैनो जों सानैनि रिलेशनशिपआव थानाय फट'खौ नों नुगोन बाय नारजिबदां बाय आइ एम सरि दावस्रि देलाय आं नोंखौ मोजां मोननो हायैनि थाखाय मोजां मोनलायनायाव सानैनिबो गोसोआ गोरोबलायोबासो मोजां मोननो हायो नाथाय आं नोंखौ मोजां मोननो हाया दावस्रि देलाय बेयो रोखा नै थांमारबायसो माथो बे सन्थलाया आरो बे अमा राजाया बेसे गोबाव लागोनलै आइला जामाइला बे हाफांजों मा जागोनलै रायलायनो होननानै थांबाय माबा आइथिंसो खोन्थानानै हरबाय मा जानि हिनजावलै बियो थोदो थांनोसै र' हाफांजों मोजां रायलायनानै फैनि आं जोनानै हरजायाबानो जाबाय नों जेबो नङा र' रायलायनानै फैथारनि आं आंखौ जाज्जाब बुंना लादोंना बियो अमा राजाया आरो खिथु मोनफैलायबाय ओइ मोजां रायलायब्रा आंजों नोंजों मा मोजां रायलायनो आङो मा मोजां रायलायनो माहाजोन हिनजावसो नांगौबालाय नोंनि फैसा खुजायनो थाखाय जायनिफ्राय फैसा दाहार लादों बेखौनो हाबा खालामदो ना एसेबां बुरजा हिनजाव हाबा खालामनो हायाना आंथ' बिराद मानसिनिफ्राय फैसा दाहार लादों बे फैसा दाहार लानायखौनो नोंखौ हाबा खालामनो हाया आङो मानो होनोब्ला आङो हिनजाव माहाजोन गोसो थोनानैसो बे हिनजावनिफ्राय फैसा लानानै दाहार लाग्राफोरनो होनांगौना बेनिखायनो आं नोंखौ गोसो थोनो हाया नोंखौ हाबा खालामनो हाया
नोंखौलाय सोर हाबा खालामनो होदों आंबो नोंखौ हाबा खालामा बे जुमाय लोंनानै सन्थलानि बायदिसिना बुंनायावसो जस जानानै थांलाबायदोंमोन दा बेखौनो नों इसेबां खुसि जाना मिथिबाय आपां फैदोहाय दावसो देलाया लिंहरबाय आंखौ ओमफ्राय नोङो दा न'आव थाङा बुजाया जानो बुजायाबाबो आंनि बिखुं आंनाबो साफायोना होमबालाय आंनि जायगायाव बुजायबाय थानांगौ जोंहानि आइजों ओइ जोंबालाय माबायदि मानसिलै बियो अनबा अनजाया तात जाखि बिमाजों बुजाबाय थाया बुजादों लहानि बिखुं नालाय दंफाव माथो हाफांनि फना दासिमबो सुइस अफ जानानै दं मिथिया बहा थांदोंथाय बिमाया आंनाव फन खालामनानै सोंहरगासिनो आंनावबो सोंहरदों मायाव थांलायखो बेबा हनै थफिरामा फैलायबाय मा खालामनो फैबाय थायो बे जों गामियाव बापावै अर सायगासिनो दङ नामालै गोजां बोथोराव अर सायाबा मा अखाफोर सायबाय थानोसै आच्छा बेबो नंगौ ओमफ्राय मानसियालाय मा एसे बेमारि बायदि सब समावबो गोजांबाय थायोब्रा नोंलाय गानफब जोमफबल' थाबाय थायो मानसिखौलाय नुनालाय माथो बेमारि बायदि नुवालै दुमफाव नोंखौ आयौ गोजां बोथोराव गानफब जोमफब थायाबा मा थालिर बिलाइ गानना थानांगौ बिदि नङालै दुमफाव नोङो गोलोम बोथोरावबाबो नोंखौ आं बिराद बेमारि बायदि नुखायोलै एसे अखा हाबानो सुइटार गाननाय नुयो आं नोंखौ दुमफाव बेनिखायसो बुंदों एफा नोजोर होयो नों आंखौ होयोथ' आरो एसे खोनासं थफिराम सोरथो गानफब जोमफब थाबाय थानो लुबैयो आंबो मोदोमाव जि गिलिर गिलिर सोनानै लानो बायो लंपेन्टफोरखौनो लेगिन्सनि सायाव ट्राउजारनि सायाव लंपेन्ट गानबावनांगौ जायो गोजांनायानो आरो सुइटारखौथ' थाखो गाननायखौ बुंनांला आरो हाया गोजां बोथोराव गांसे गांनै गस्ला फिसाफोरजों जाथारा आंहा हाइनेकबो नांगौ सुइटारबो नांगौ जेकेटबो नांथारगौ आंना लोगोसे आरो माबाबो नांबावगौसो सादोरबो नांबावगौसो मानो एसेबां गोजांसोयो नोंलाय दुगैगोना दुगैया दुगैया जाबाय दुगैबाबो गोजांग्राया गोजांखायो मानो इसेबां गोजांनो ओंखारोथाय मिथिया आंबो आरो फारसेथिं साइनासा बोसोरफ्रोमबो मास मोनफ्रोमबो सानफ्रोमबो गगा मोनो गुजुयो गुंग्राय ओंखारो बोसोराव सप्ता खेबसेल' आङो माबा सुथि मोनो खोमा गगा मोननायनिफ्राय सप्ता खेबसेल' मोजां थायो आंनि गगा मोननाया बापावै बाखि गगा मोननानैनो गुंग्राय गारनानैनो दिनानो थांलायलायो मालाबा आलासिफोर फैबा मालाबा अबावबा मिटिंफोर जाबा अबावबा मानसिफोर ज' जाबा गुंग्रायानो थल' गखुमालाबायनानै गुस्थिथिं मोनफैलायोबा जि लासिंसिंखा माखौबा मिनिनो ओंखारदों जोंफोरासो साइनास गोनांफोरा बेसेबां खस्थ' नोंसोरलाय मा मिथिनो मानसिफ्रा बुङो अपारेसन खालामजाबानो हामगोन होननानै ओमफ्राय अपारेसन खालामजाखांनायफ्रा बुङो है खालामनाङा जोंनाबा जाफिनबायसो थादों उल्था खस्थ'सो मोनदों होननानै बुङो लागोनबो लागोन सोरनि खोथाखौ लानो ओमफ्राय खायसेया बुङो आयुर्वेदिकनि मुलि जा हमिय'पेथिनि मुलि जा ओमफ्राय खायसेफ्रा जि ओरै जा होननानै गावबागाव जि अपिनियन होसोगोन गुदुंजों ओरै खालाम गन्थंखौ ओइयाव थुफ्रु जायथां ओरैबायदि जायगायाव ओरैबायदि मानसि दङ गन्थं थुफ्रुग्रा ओरैबायदि खालामग्रा दङ होननानै बुंगोन ओरैबायदि सेबलायनानै गन्थंआव सोनानै ला होननानै बुंगोन ओरैबायदि खालामनानै ओरैबायदि दै लों होननानै बुंगोन मोनसेबो हामा ओमफ्राय ओजा बांसिनसो खस्थ' मोनो सान्दुङावबो ओंखारबाबो खर'आबो सायो मेगनाबो सायो ओमफ्राय एसे अखा हाबानो गगा मोनो गोजाङो लोमजायो दै गुदुं नांगौ जायो गारि गाखोबाबो गोबानो ओंखारो खर' सायो हाय मानसि बुरजा थानाय जायगायाव थांबाबो खर' गिदिंनानै फिट जाना गोलैलाबायनोसो नागिरो जेरैबो जारला मिथिबाय जेरैबो जारला एक्सारसाइजबो खालामो यगाबो खालामो मेडिटेसनबो खालामो गैया जेरैबो हामनो रोङा बे मोनसे बेमार साइनास बेमार आरो गेस्ट्रिक बेमार बुंनो थाङोब्ला बिराद फिसा ओमफ्राय बुंनो थाङोब्ला बिराद गिदिर ओमफ्राय अख्रा बेमारखा गानो नागिरखाया बिराद अख्रा जोलैखा साइनास आरो गेस्ट्रिकआ नंगौ नामा बेलाय नंगौखौसो बुंदों दा आंथ' ना जोंफोरबायदि साइनास बेमारफोरखौ बुजि मानसिफोरनावबो साइनास जाजानो लुगैयो होमबासो मिथिगोन जोंनि साइनास बेमारफोरनि खस्थ'आ माबायदि दा नोंबो आंखौ बुंनाङा ओरै खालाम थोरै खालाम होननानै होमबालाय आं मालाय माथो बुंबावनांगौ जाखोब्रा हिमालयाव थांनानै तपायसा खालामहैदो खालामहैगोनबो आं फैगोन बोसोरनिफ्राय ओमफ्राय मानो फैदोंमोन जों गामियावलाय ओरैनो लामा एक्सारसाइज खालामनो होननानै फैदोंमोनलै नोंसिनि गामियाव ओमफ्राय नोंसोरखौ लामायाव अर सायबाय थानो नुनानै नोंसोरजों रायलायनो होननानै फैबाय आरो नंगौ नामा ओमफ्राय सोमस्रे आंखौ गाज्रि मोनथारबाय नामाब्रा आं नोंजों रायलायनो गोसो गैयाहाय रायलायनायाव जेबो जाया आंथ' नोंखौ जेबो खालामाना दाखालि जिबायदि बुंफ्लांबाय आंबो जिबायदि जाफ्लांबाय घटनाफोरा आं नेक्स्ट टाइमनिफ्राय जेबो खालामला दे मोजांनि बाथ्रा बापावै बैसोथ' नारजिबदां अमा राजा मोनसोलै माथो बहा थांदोंमोन बिसोरलाय बै गारिखौ दहायनो नुदोंमोन आङो दावसो देलाय मोनावसो हाबनाय नुदोंमोन आं मा खालामफैदोंमोन बिसोरलाय जौ लोंनो फैयाखैथ' नारजि बुदाङाबो जौ लोंनो फैलायो बे नारजि बुदाङाथ' दाखालिबो फैदों दावसो देलाय मोनाव दिनैबो मानो फैलायखो आरो र' लिंहरनि आं लिंहरना थाथों लायला जामायला हनै थफिरामा माथो एक नम्बर गामिनि सिख्लाफोरजोंसो अर सायलायना रायलायगासिनोलै आच्छा बे थफिरामा सोमस्रिजों मा रायलायलायखोब्रा मा रायलायलायदोंबा बिसोरसो मिन्थिसिगौ आरो ओइ थांनो नामा हनै थफिरामा माबा इंगित खालामदों थाङा बादो थौब्राथौ थांनि माथो जानो ओइ थाङालै मालाय रायलायनायफोराव डिस्टार्ब आच्छा बारु थाइबानि लारु नै माथो थांबायसो मालायबा मा खामानि दंमोन दावसो देलाय मोनावबा गावसोरसो मिन्थिसिगौ आरो थाथों लिंहरनाङा
मालाय दावसे देलायजों खोथा दङ बेहा आंनोबो खोन्थाहराखै खोन्थायालासिनो जों गामियाव फैदों बेनिखायनो आं बुङो ना दाल में कुछ काला है नोंसो बुजिया सोमस्रि नोंसो आंखौ गाज्रि मोननानै थायो जाबाय दे बांद्राय बुंबाय थानांला आं थांनोसै आयौ थांबायबो नै नोंनो बुंलाय आं मा गाज्रि बुंदों दुमफाव आंथ' सोमस्रिखौ जेबो बुंलाबो होननानै बुंखाबाय फारसेथिं आं नार्जि बुदांखौ लिंहरदों नार्जि बुदांआ गावसो फैयाखै आंलाय माथो खालामनो नङा होमबा दुमफाव आं गेजेराव जेबो मिथिथाराहाय आं जेबो बुंना लाबा आंनिसो दाय गोग्लैजोबगोन बेनिखायनो आंबो सन्थला बायदि बुस्थुखौ नायोल'सो मा होननानै थोद दुमफाव मा एसेब्रा नोंलाय औहाय आं बिदिनो अच्छा बारु बयफ्रेन्ड दङना गैयाब्रा दुमफाव आंनाव बयफ्रेन्ड खोथा सोंबाय थानाङा दै दा बायदियाव बयफ्रेन्ड आंखौ लायोबा आंनि प्रब्लेमफोरखौबो रुजुनानै लाफानांगोनसो बेनिखायनो आं बयफ्रेन्डबो लाया मालायनि फिसाखौ खस्थ' होनो गोसो गैया आंनि प्रब्लेमफोरा जोब्बासो बयफ्रेन्ड लागोन आं बापावै मा एसे सानोलै नोंलाय फिउचार हासबेन्डखौलाय ओरैबाबा आंसो गोसोथोगार गारगोनलै अरखि खान्दाजों खुगायाव थुब्रजोबनानै हरगोन आइ बाल सोर साबेसे हिनजाव नांगौ नोंनोलाय नांनायाथ' सोमस्रिखौल' नांगौमोनब्रा होमबालाय जायखौ लुगैयो बेखौ गोसो होनानै लुबैबाय थाबानो जाबायना हिंदिया फंसे राव दं अगर तुम किसी चीज को दिल से चाहोगे ना तो कायनात भी पूरा कोशिश करता है तुमसे मिलाने में मिन्थिबाय मा थिक नोंबो जुदि सोमसिखौ गोसो गोथारै मोजां मोनोबा मा थिक मोननोबो हानाय आच्छा नंगौ नामा दुमफाव नंगौथ' आरो आंलाय नंगौ खोथाखौसो बुंखायो होमबालाय आं बेखौनो खालामनोसै आं इसोरनाव थांनानै खालि सोमस्रिखौल' बिबाय थानोसै आङो रावजोंबो नांलायला रावखौबो जेबो बुंला खालि बेखौल' हास्थायबाय थानोसै हास्थायबाय था दे थां दे होमबालाय आंबो थांनोसै आयु एसे मोजां मोनोना बे सोमसिखौ दुमफाव नै माथो थांनाया मानसिया आं थफिरामनि थाखायसो थांखादोंमोन ओमफ्राय थफिरामखौ थांनाय नुफिननानै फैबाय आंबो थांखानोसै र' बे थफिरामखौ आं हाथारलासो दुमफाव मा खालामनोसो सानबाय आं बेयो नोंखौ मोजां मोनो खोमाहाय आंबो मिथिलाय लांला मोजां मोनोखौथ' बुंबायानो थायो नार्जि बुदाङा बांसिन अनो ना थफिरामा बांसिन अनो नोंखौलाय आं थफिरामखौ मोजांखौनो मोना नार्जि बुदांखौसो मोजां मोनो आङो नाथाय नार्जि बुदाङा माखासे खोथा आंजों शेयार खालामा जों सानैजों मोजांखौनो रायलायनायानो जाया नै दावसे देलायमोनाव फैनायखौबो आंनोनो खोन्थायासै होमबालाय आं दुखु मोनोना गासिबो खोथाखौनो खोन्थानो नागिरा बियो दावसे देलायाथ' नार्जि बुदांखौ गोसो थोसोयोना उनाव दावसे देलायनि बुंनायाव नार्जि बुदाङा गलियोबा नोंखौ मोजां मोनथारोबालाय मानोथो गलिनांगौ जाखो लाय फन खालामनानै सोंहरलाय मानो फैदोंमोन आं सोंहरा गावहा जुदि आंखौ मोजां मोनोबा गाव फन खालामगोन आं खालामा माथो बुंबावनो आं मालाय थफिरामाजों खबर लाफा लाबाय थायो ब्लक खालामबाबो गुबुन नाम्बारजों हरनानै मा ओंख्रि जादों मोजाङैनो दङ ना होनहरबाय थायो नाथाय नार्जि बुदाङा बेफोरखौ जेबोखौनो होनहरा आंनिल' मेसेज नेबाय थायो खोमा आंबो लाजिलाय लाङोना आं मा बुंबावनो आंथ' बेखौल' बुंगोन जाय मानसिया नोंखौ बिराद गोसो थोयो जेब्लाबो नोंखौ हास्थायबाय थायो बे मानसिखौ गोसो थो होननानै बुंगोन दा नार्जि बुदाङाबा मा साइसनि गोसो थोयो थफिरामा माबायदि मोजां मोनो बेखौ नोंसो मिथिसिगौ आंलाय माथो बुंबावनो आरोना आं जेबो बुंनांला दे गगा मोननाया जाला होनबा खस्थ' मोनदोंलाय होमबालाय न' सिङाव थांदो दे थ' नोंबो थांदो बेफोरखौ दुखु खालामबाय थानांला जागोन दे सप्तासेनि उनाव गासैबो सोलाय सोल' जाजोब्बाय बिमाया माइ सौनो हरदों बेखौनो लांनो नागिरदों आङो ओमफ्राय नोंलाय बहा थांनो ओंखारदों बयफ्रेन्ड गोदाना आंखौ लोगो हमनो लिंहरदों आयु बे सप्तासेनि गेजेराव मालाबानो बयफ्रेन्ड गोदान मोनबाय ने दाखालि खारसननो थांनायनि अखानायैनिफ्रायनो सासे सेंग्राजों रायलायदों आं रायलायबायानो दङ गेजेर खेबथामसो लोगो हमबायबो जों ओमफ्राय दिनै आंखौ लोगो हमनो लिंहरदों आरो आयु सप्तासेयावनो खेबथाम गोजोन लोगो हमबाय दसे साहा लोंनो थाखाय आरो दिनै एसे गोबाव टाइमनि थाखाय लोगो हमगोन दे बेस्ट अफ लाक मोजां ना मानसिया बिदिनोसै मोजां ओमफ्राय नायनो गाज्रिबो नङा मोजांबो नङा आरो दे नोंनानो मोजां जाबाय मोजां बयफ्रेन्ड मोनबाय मोजाङालाय मोजां आरो आंखौ अनसोगारो फनाव दे मोजांनि बाथ्रा होमबालाय थांदो अके बाय आलायसो हाबां औ दावसे देलाया दिनै खुसिथार माथो आंखौबो रायदावलायदों बहा थांनो नागिरदोंबा मालाय हौवा लोगो हमनो थांनो नागिरनायानो नंगौ नामा मालायफ्रासो दंजायोना दंजायो ओमफ्राय नोंहालाय गैला आं नार्जि बुदांजों रायलायनायानो जाला गावबो फन हरला आंबो हरला लामायाव लोगो मोनबाबो ओरैनोल' रायलायो दसे ओमफ्राय जोंनि गेजेराव जेबो गैला आयु मोजां मोनलायला नामा नोंसोरो रायलायनायानो गैला आंबो बानाय मोनखाबायहाय दे माथो होनबावनो आंलाय दानि जुगनि मोजां मोननायखौलाय फै आंजों मिलाव मायहैनोबा औ थौ बेवहायनो लिंहरदोंमोन आंखौ बियो माथो आंखौ लिंहरनानै दाबो फैग्रा गावहा दे जेबो नङा दिनै आं नेनोसै बेखौ फैबाय नोङो जिराय गोबाव जाबायमोन नामा आंखौ नेनाया जायाखै दासो
दासो फैखादों आंबो दे मोजां ओमफ्राय थांनाय हराव मानो आंखौ I love you बुङासै नों माने थांनाय हराव आं उन्दुलांबायमोन आरो आंखौ थगायाखैथ' थगायानो ए बे बैथालि हिनजावा बेसो आंनि नखरखौ सेफायग्रा हिनजावा बेसो नों ओइ बैथालि हिनजाव आंनि हौवाखौसो मोनबाय नोङो दुनियाव एसेबां मोजां मोजां सेंग्रा थानानै आंनि हौवाखौसो मोनबाय आं नोंनि हौवाखौ हिनजाव दं होननानै मिथियानो आं बे सिख्लाखौ सिनाया सिनायाना सिनाया फिसा फिसौ थाखानानै नोङो सिख्ला उन्दैफोरजों लाइन मारिग्रा आरो बे सिख्लायाबो मेगन खाना नामा ना फैसा थाखानि थाखायसो आंनि हौवाजों लाइन मारिदों नोंनि खानायखौ फन खालामनानै मानसि लिंहरखाजोब्बाय आङो मोनफैसिगोन बिसोरबो नों गला मालाय हिनजाव थाखानाय हौवाखौ गोसो थोनाया आं मिथिमाराहाय नोंनि हौवाया हिनजाव दंखायो होनना बियो सेंग्रा होननानैसो आंजों रायलायदों आरो ओहो बियो थगायदोंसो आंखौ आं बे सिख्लाखौ सिनायानो सिनाया जाबाय आंनाव नोंनि कल मेसेज दंखायो बेसो आंखौ गावखौ गोसोथो होनना बुंबाय थानायखाय फैसा नांगौ बुंबाय थानायखाय आं बिजों रायलायदोंमोन गवा नोङो नाखाथि हिनजाव गवा हौवाफोराथ' गुन्दाखानोखा नोंहाबो मिथिनानै मानो आंनि हौवाजों गोसो थोलायनांगौ गहाय नोङो गवाथिनिबा हले आया माथो दावराव दावसिया बिसोरसो बेथ' दावसे देलायबावसो नंमारगौ बाबु बिमा बे सिख्लाखौ आं सिनाया नोंनि हौवाया थगायसुलाथार आं नोंनि हौवाखौ सेंग्रासो सानदोंमोनहाय नोंनि हौवाया जोबोद थगायसुला मिथिबायना सेंग्राखायसो आं गोसो थोदोंमोन दा आं बेखौ हिनजाव गोनां होनना मिथियाना सिरिथा नों थगायनाङा आं नोंखौ गोसो थोआगारानो नोंसो गोसो थोदों गवाहाय नोङो गवा सानैबो गवा मानसि लिंहरखादों निउस चेनेलबो लिंहरखादों आं अन्नानै बिदि लासिंसिं दा खालाम आंखौ आंनाव बिदि मेसेज दंखायो गासिबो बियो गावखौ सेंग्रा होननानै लादोंथ' दावसे देलाय मा जादों नाजिबोदां बे हौवाया गावखौनो सेंग्रा होनना लानानै आंजों गोसो थोलायदों ओमफ्राय दा आंखौसो बदनाम होदों औ बे सिख्लाखौ आं सिनायानो आंनाव फैसा थाखा थानायखाय आंखौ फानदायनो नागिरदों नाजिबोदां आंखौ नै मा खालामनो नागिरदों बिसोरो नाजिबोदां आंनाव गासिबो प्रुफ दंजोबखायो मिथिबायना नोंसोरबायदि मानसियानो माखासे हिनजावफोरखौ गाज्रि खालामजोब्बाय आखायाव एसे फैसा थाखा थाबानो मालाय हिनजावफोरनि मोदोमाव गारग्रा हिनजावफोरखौ लब खालामहोग्रा समाजनि जेबो खामानिथ' मिथिखायानोसै गावबागावनि गांनाय उखैनायल' नायो आरो माखासे सिख्लाफोरनि जिन्दगि बरबाद खालामनो नागिरो हिनजाव गैया होननानै थगाय मालाय सिख्लाफोरजों रायलायग्राया नोंसोरबायदि हौवानिबो हुदा दं बेनिखायनो हिनजावफोराबो बै सिख्लाफोरखौल' दाय दाहो गावनि हौवाफोरखौबो एसे नोजोर होनांगौ माखासे हौवाफोराबो गावनि सिनायथिखौनो सोलायजोबनानै होयो आरो गावनि मुंखौबो मालाबा गावनि थंखौबो ओमफ्राय गावखौनो सिंगोल होननानै माखासे सिख्लाफोरजों रायलायो बेबायदिनो माखासे सिख्लाफोरनि जिउआबो धंस जालांनो हमदों बेनिखायनो एसे साननानै नायनाया मोजां जुदि दावसे देलाया सैथो होनमारदोंबा आयनि नोजोराव नोंसोर दायनिगिरि जागोन बेनिखायनो निउस चेनेल मानसिफोर लिंहरनायखौ बादा हो नङाबा नोंसोरबो साजा मोनगोन थौ बाबु बिमा थौ गासैबो गोरोन्थियानो आंनि थौहाय नोंखौ न'आवल' मोनहैथों नाजिबोदां थेंक इउ सो माच नाजिबोदां र' बहा थांनो नागिरदों आच्छा नों दसे थाथ'लाय आं मानसिखौ एसे नायना फैनि जागोन दे जाय हौवाखौ मोजां मोनो हिनजाव गोनांखासो जायो जाय हौवाखौ मोजां मोनो नागिरो गार्लफ्रेन्ड सानै साथाम लाग्रासो जायो आंनि जिउआवलाय मानो मोजां हौवा फैया जाय हौवाखौ आं हारसिं हास्थायो बे हौवायाबो गार्लफ्रेन्ड गोनां जाखायो जाय हौवाया आंखौ मोजां मोनो बेफोर मानो थगायसुला जायो मा पाप मावनायनि एसेबां साजा मोनबाय थायो आंलाय दावसे देलाय आंनि अननानै फैबाय थानाङा नों नाजिबोदां थां नों दावसे देलाय नों मानो गाबदों नोंनिथ' गोरोन्थि नङाना गोरोन्थिया आंनिनो आं गाज्रि मानसिफोरजों रिलेशनशिपआव थाफ्लांबाय थायो सोरबाया हिनजाव गोनां जायो सोरबाया गार्लफ्रेन्ड सानै साथाम लाग्रा जायो प्लेबयसो जायो आंनि जिउआवलाय मानो बिदि हौवाल' हरबाय थायो इसोरालाय आं एसेबां पापिना आं एसेबां सुनिना दावसे देलाय नों गाज्रि नङा नों सुनिबो नङा आरो नों गावखौनो मानो दुसिबाय थादों दागाब नों आंखौ बुरखायनो फैदों आरो बांद्राय मानसि बुरखायग्रा मानसि अनसुला जानानै दिन्थिनाङा मिथिबाय आं गोसो थोफ्लाङो होमबालाय माथोबाव गोसो थोबानो जाबायना मा औ गोसो थोबानो जाबायना एबारनिफ्राय आं नोंखौ हेंथा होला मानो होनोब्ला नोंनि अननायखौ आं एक्सेप्ट खालामबाय